जों जिसु ख्रिस्ट'खौ मानो नाजावनो हाया आरो बे जोंनि थाखाय मानि थाखाय सुबुं हारिनि थाखाय एसेबां माने गनायजाथाव नङा। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बै पापिनि थाखायफोरखौसो खालामदों। नाथाय जायफोर माहाजोन धनि, जेरै बेमार आजाराव गोलैया, बिसोरो साफ्रोमबो मानो बिसोरनो डाक्टरखौ नाङा। जायफोर बेमारि आजार जायो, बिसोरो दुखिया, बिसोरसो इसोरनियाव बियो आरो डाक्टरखौ नांगौ जायो। बेबायदिनो जिबनाव मा जायो मिथियाना मानसिफ्रा, जेब्ला मानसिया संसाराव पापाव थायो, बे संसाराव जेबो बुजिया। जेब्ला दुखु दाहायाव गोलैगोन, अब्लासो इसोरखौ नागिरो। थेवब्ला इसोरा बेखौ गारा, नाजावो। नाथाय इसोरखौ मिथिनाबो मानो गोबाङा उन जानानै थायो आरो फासयना थायो? बे गोबां दुखुनि खोथा। थेवबो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, आंखौ आनजाद नाय आरो आंनि थिननायफोरखौ माव, नों नंगौ नङा मिथिगोन। बेनिफ्राय आरो बुंदों, जायफोर दिनैसिमबो जौ जुवा फाबाव गोलैना दङ, जेरै गोबां संसाराव गोलैसोना दङ, बिसोर दिनैसिमबो सोरां मोनाखै। नाथाय बिसोरो सोरां मोननो थाखाय गोबां दं, नाथाय संसारा जोबनाय लामायाव आगान सुरलांगासिनो दं। बेनिखायनो साफ्रोमबो आंनि अनजाग्रा लोगोफोर, जिउ मोदोम थानाय समावनो गावनि फाप दायखौ इसोरनो गथाय आरो इसोरनि लामाजों थां। नाथाय इसोरा होनो हायि जेबो गैया। नाथाय नोंसो गाव गाज्रि आत्माफोरजों दैदेनजायोब्ला बे संसाराव जेबो गावनि मावनांगौनि मावफ्रा जोबलांजोबगोन। आरो नों सासे जौ फाग्ला जाबा, सासे सिखाव जाबा, सासे दाखु जाबा बेसेबां गाज्रि मुं जायो आरो गावनि मोननांगौ बायदि साजा मोनो। नाथाय नों सासे मानसि मास्टार जा, नङाबा डाक्टर जा, नङाबा खन्थाइगिरि जा, नङाबा फोरोंगिरि जा, बेबायदि गोबां माव, दखानि जा, अब्ला नोंहा जेबो खस्थ' मोननाय नङा जिबनाव आरो मोजां संसार खुंलांनो हागोन, गथ' गथाय मोजां दैदेनलांनो हागोन। खिन्थु दिनै बे बेंगलराव ओरैबायदि मोजां मोजां कम्पानि दङ, ओरैबायदि सफ्टवेर कम्पानि दङ, नाथाय बिसोरो मोजां मावनायनिसो होनायजों बिसोरो दिनै मावलांनो हादों। नंगौ, आंबो बेबायदिनो थाबाय थानायबा आंबो बे सफ्टवेर कम्पानियाव मोननाय नङामोन जायगा। गासैबो इसोरनि। बेनिखायनो इसोरनो गथाय आरो इसोरनाव बि, इसोरा लामा होयो, दिन्थियो बयनि थाखायबो। मोनि आरो खुद्रिनाय मानो नाङा आरो नों गावनो मिथिखागौ जिबनाव मा नांगौ नाङा, बेखौ इसोरा मिथिखायो। नोंनो मा नांगौ नाङा, बेखौ इसोराबो सिगाङावनो मिथिखायो। जेरै गोबां गिदिर गिदिर माबाफ्राबो गोबां मिराकोल खामानि मावलांदों। एलिजा, मसे, बेनिफ्राय सल'मन, गोबां सल'मन, गोबां गिदिर गिदिर बिसोरो प्रफेटफ्राबो दिन्थिलांदों इसोरा सैथो आरो नंगौ। इसोरा बिसोरनि जिउजोंनो खामानि मावदों, बिसोरनि नांगौ दुखु दाहायाव सहाय होदों। इसोरा जोंनि थाखाय जानो थाखाय एसेबां मोजां मोजां बुस्थु होदों, नारें, आफेल, थालिर बायदि मैया मैया जाग्रा बुस्थु एसेबां होदों मोजां। नाथाय जौ ज' लोंनानै, सिगारेट सादा जानानै मा मोजां लाब दं? जेब्ला देहानिसो खहा, गावनि खस्थ'। बेनिफ्राय जोंनो नांगौ जानाय जेरै गारि, बाइक बायदि रोखोमनि बुस्थुफोरखौ, मेसिनफोरखौ सोलिनो आरो मोजां मावलांनो। नाथाय बे सिखाव सुथाव खालामनानै, गाज्रि मा खालामनानै जेबो लाब गैया। बेनिखायनो सम थानायाव मावलां मोजांखौ आरो मोजां जाजानो हास्थाय, अब्लानो देरहासार जानानै जिउआव। जेब्ला आंबो जिसु खृष्टखौ मोनाखैमोन, नाजावाखैमोन, बै समाव आंबो संसारनि बायदिसो थाबायोमोन। संसारनि हाबिला, जौ जुवाजों गाज्रि लुबैनाय, गाज्रि हास्थायनाय आरो संसारनि बायदि आरो सोलियोमोन। आरो बेबायदिनो मोदाय दावदाय खुलुमग्रा, मोदाय दावदाय मानिग्रा। नाथाय मानसिया साननो हाया, बुजिनो हाया जादोंमोन, सोरगोआ मा, नोरगोआ मा, जेबोखौनो मिथियामोन। संसारनि जाबायदि हास्थायो बेबायदिनो थां माव। जेब्ला जिसु खृष्टखौ मोनदों, अब्लानिफ्राय एसे टार्निं पइन्ट लादों आरो एसे सोलायनाय। बिनिफ्राय नाजावनायनि उनाव जेब्ला बे बायख'फोरखौ फरायबाय, गोथार बिजाबखौ फरायै फरायै एसे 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 हमथा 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 दिनैसिम 100आव 90%ब्लाबो हाहैदों आरो हमथानो। आरो दंबावो एसे एनै, बे 10%खौ लासै लासैनो जोबलांजोबगोन 10%आबो। बेनिखायनो आंनि लोगोफोर गासैबो। दा नोंसोर जाबायदि दङ आन्दायनानै संसाराव, नोंसोरबो गासैबो फै, नाजाव आरो नाय। इसोरा थार आरो नंगौ बासायग्रा, जोंखौ अनग्रा बे आरो सैथो नंगौ गोथां इसोर। बिदि नंखाय आरो गाज्रि इसोर नङा, गाज्रि जिउ होनाय नङा। बे गोथार होग्रा गोथां गोथां इसोर। बिनियाव था अरायबो, बि नोंनि नांगौफोरखौ गासैबो लामाजों दैदेनलांगोन। दिनै आंबो बे इसोरनि अननायजोंनो दिनै जाफोर खामानि मावनाय दांनायफोरनि गासैबो जाफुंनो हादों। नङाबा आंबो जेबो रोङा जादोंमोन, मावलांनो रोङा जादोंमोन। जि मोनो बेखौनो जायोमोन, जि थायो बिदिनो जायोमोन आरो बिदि सानला सानलि गैयामोन, माने हारसिंल' संसारनि बायदिल' सानग्रा जादोंमोन। उनावसो दायो एसे एसे सोलायनो हमबाय, मानोना बैसोजोंबो साननो हमबाय, बेबायदि दावखोलांनो हादों आरो इसोरनि अननायाव। बेखायनो आं नोंसोरनिसिम बे इसोरनि गोथार अननायखौ नोंसोरनिसिम फोरमायहरनाय जाबाय।